फैलायबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे दिनैनि भिडिअआवबो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आहा दिनैहाय हजों गामियाव बहर हैनो ओंखारलायबाय बेलासिबाय बोथोरा फुङाव थांनाय जायासै सोलाबासै दासो थांनो ओंखारसै जोंहा बोराय बुरै जोंना बाहाय लाबोआखै नालाय बहरखौ हजों गामियावनो दङ बहरा ओमफ्राय गामियाबो बारा गोजान नङा नालाय लाबोलायला बिदि होननानै हजोंनो हैयो आरो जों बोसोरे बिदिब्ला लोगोफ्रा नायफालांदो आंजों लोगोसे मा मा देखायनो हायो दिनै नायनोसै फ्लाइओभार मोनबायलै जा मोजांखालै बोथोरा दिनै समायनानो नै बहुत थिलि मोनबाय मालाय दखान होलायलायथारदों नै मोननै मोनबा नै नाम्बार लांफैबाय जोंहा बायनो जोंना मोनसे बोराय बुरै मोनसे दे बेखौनो दहाय फोजोबखांबायदां मालाय मानसिफ्रा बिमानाव सोंबाय आं फैनो फन हरदोंमोन फैसिगोनदां होननानै नै भट होखांबाय आंहा भट होग्रा हिन्जावफ्रा आयु अबाव थुना फैगोनसैलाय हिन्जावफोर दे सोर होदों सोर होआखै दे आखाइ थु बोरो नोंना माथो आखाइ माथो बोरो फुगारखोना माखो आयु मोखां खोथेबावबाय नालाय सोरथाना दे जाबाय दे मोजां होजोब्बायथ' दावराव दावसि जायाखै नोंसोर लागोआव बाहाय नोंलागोआव हामाथो बिदिसो जानांगौ दा दे दावराव जाखायाना दे आयु मालाय हिन्जावफ्रा फिथा हमदों नै मालाय बहरनि हिन्जावफ्रा मा एवदों खोन्थाद' अनजना आयु मालाय गैला नै अनानै जोबलायलायथारबाय आंहा बेलासिना फैबाय नंगौ फिथाखौ जानो लुबैबा मोनजाखाया ओमफ्राय दे फिथा लाबोदो आंबो फिथा मोनजायैया गोबावथारसै मा होनबाय खोरोमसालियाव थाग्रा दख'नानि पिकचाराव भट होनायखाय जोंनो पक'रा जाहोदों महाय होखो नालाय दख'ना गोमोआव आखाहियाव होदो आंहा मिरानाव दख'ना मानसिखौनो दख'नासो पक'रा मोनजाबाय दख'नायाव होनायनो नै जोंहा माबा बरा मोनजाबाय दख'ना पिकचाराव बर होनायनि नै बराया गैला राननानै होनदो नोंहालाय लायबावदो आइया नोंहा माबाव होना मोनजाखो बाल भटखौलाय बिदि फिसा जानो आंनि सावगारियाव भट होनानै सिबायफोर मोनजाबाय जाला जादो आसाबायथ' जाबाय नै एवग्राफ्राबो एवख्लामसो हालायलायबावलाहाय नै जाग्राफ्रा जि बुरजा आजां गाजांनो थोआ हनै एवनायानो एसेल' मोनजाग्रोबाय नै पक'रा मोनजाफैबाय भट होनाया आइनि अननायाव पक'रा जाहोबाय आं बिसोरखौ जाबाय जि जाबाय मावजि बायदि जाबावबाय हनै मोनसे जानोबा जायो दावदै नोहाबो लास्ट फैनायनि मोनसेल' आंहाबो जि गय गोथाव जादों आयु बोरमा खि बायदि मालपुवासिन मैदेर पक'रा लाबोबावबाय खय थाखानि हरबावखो बेखौलाय 40 थाखानि मा मोनबोखो नै मा बुस्थु बे नै फुल लाबोबाय आङो बिजादैफोरनाव नै बे फुलखौ लाबोबाय बे फुलखौ जावनोसै नाहालाय बाजैनि आखला दै हरफादों माला सोनानै बिदि हरा बे आसरितसो मना दांनाया बेखौसो हरदों
नै दाङा मोनबोबाय बहर हैनाया लस जायाखै नै जोगोनार बिजौ मोनबोबाय न'आव थांबा मा मा मोनबोयो जोंहा बिजावजालियाबो मा मा हरो नै खुदुना खुदुनाया जि गोदै जायो आयु बेखौबो खानानै लाबोबाय जि बुरजा मैगं आरो नै जोंहा बिब'आ बिजावजालिया बानलु बोरदोन हरलायबाय बानलु बोरदोन आं बेखौ मोनबोनानै बिराद गोजोनबाय बानलु बोरदोन आरो नै आयु मुदुफुल जि गोमोन नायलाय सेस मुदुफुला मोनजोब्बाय रावबो जाग्रा गैया न'आव थाइथाम लाना फैबाय आं नाजों जानो थैखागोनलै बे मुदुफुला नायलाय न'आव थांनाया लस जायासै बहर हैनाया बे बुस्थुखौनोथ' माला